बाक्सा जिल्ला बरबरी थानानि सिङाव थानाय सुबनखाता हालामनि सा बेलगुरि गामियाव थांनाय मोनायाव हरनि समाव भारत भुटान हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय माखासे मैदेरफोरा गोबां बिगा हानि माइ आबादखौ जानायजों लोगोसे गाग्लिजोबना गालांनाया आबादारिफोरखौ खाफालाव आखाइ हमनो गोनां खालामदों आरो आबाद खहा जाजानाय आबादारिफोरा बोसोरनि ओंखाम जानांगौनि बाथ्राखौ साननानै दुखु फोरमायो। बे समाव बिटिसि सोरखारनिसिम दुखुथिया आबादारि बिथांमोना जोंनि खौरांगिरि बाक्सानिफ्राय दिबाजुराम गयारि बिथांनि सिगाङाव मा फोरमायो जों मिथिना लानि। बेखौथ' दिनैनि थांनाय हरनि 12टा बा 1टासो समाव बिदिनो 30-40टासो मैदेरा फैनानै बे माइ आबादाव हाबदों आरो बेवहाय जोङो गासिबो मानसिफ्रानो बे समाव थारमाने उन्दुनानै थानाय सम जादोंमोन। बेनिखायनो रावबो थारमाने गम मोनस्लाबाखिसै। दा बेवहाय जालांनाया गासै 6-7 गिरिसोनि माइ जालांनाय जादों। 6-7 गिरिजों खमैब्लाबो बेवहाय 12-15 बिगासो ओरै गासिबो एकदम अयनायैनो थारमाने गाग्लिलांजोबदों आरो जालांजोबदों। दा बेखौ दाथ' जालांजोब्बायानो। दा जेবিলাক जाजानाय न'खरनि मानसिफोर बिसोर दुखु फोरमायदों। दा बेवहाय सरखारा बे मैदेर माइ जानायनि बिनिमयै माबा मोनसे थारमाने अनसुंथाइफोर होगोन नामा होननानै दा न'खरनि सुबुंफ्रा आसा खालामदों। दा नैबे जोंनि जिथुनाखि गोदान सरखार, बे गोदान सरखारा जाहाथे बे माइ जानाय बा आबाद खहा जानायनि थाखाय जाहाथे एसेब्लाबो थारमाने अनसुंथाइ जाहाथे हरो, बेखौ न'खरनि मानसिफ्रा आसा खालामदों।